दिनैनि साना बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव सान होनना बुंनांगोन। थारैनो बे समाव नोंथांमोना थारखौनो खोनादों। दिनै फिन आरोबाव BTR गोरोबथानि मोनसे दफाया जाफुंनो थांगासिनो दं। दसे समनि उनावनो BTR नि बे मोनसे दफाया जाफुंनो थांगासिनो दं आरो बे हाबाफारिखौ गायसनना होफैगोन हादोरनिनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा। बे समाव मख'नांगोन दि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जा बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद NDB नि मोनब्रै फेक्सनजों लोगोसे UBPO आफादजों जथायै बे बर' हारिनि थामथि BTR गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन आरो बे BTR गोजोन गोरोबथायाव गोबां जोंनि BTC ओनसोलनि जौगानायनि दफा दं। बेनि गेजेराव बेबायदि BTR गोरोबथानि एनेक्सार 3 नि नं 7 आव थानाय जा रेलवे कच फेक्टरिखौ दिनै हादोरनि गाहाय मन्त्रि बिथाङा दसे समनि उनावनो बेखेवना होफैसिगोन। दिनै बे जोंनि हारिनि थाखाय, जोंनि ओनसोलनि थाखाय, BTC नि थाखाय मोनसे जाफुंसार होनना बुंनांगोन, जेराव प्रमद बर' बिथांनि नाजानायाव थांनाय गोलाव समनिफ्रायनो बे रेलवे फेक्टरि कच गायसननायनि थांखिया सोलिगासिनो दंमोन आरो बे जाफुंसारनायानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय, BTR गोरोबथानि सागानगिरिफोरनि दैदेनगिरिफोरनि नाजानाय, लोगोसे रायजो सभानि सोद्रोमा, लोगोसे लक सभानि सोद्रोमा बिथांमोननि बे नाजानायाव दिनै बे मोगथां महराव जानो थांगासिनो दं। BTR गोरोबथानि एनेक्सार 3 नि जा नं 7 आव थानाय रेलवे कच फेक्टरिखौ दिनै आबुङै गायसनना गालांगोन हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा।